bro. Nung muna. Kipno muna. Kipno muna. Ako sinadong ra, sinadong man sinbo. Kipno muna. Đọc sách. Mo muna ka. Đọc sách là muna. Ha, làm gì vậy? Đây, đọc sách. Có giống như hơi quá Đây rồi. Đọc sách này. Có giống như hơi quá Đọc sách này. Section media figure kan? Media figure ini orang lain-lain orang buat lagi orang. बिथांमोना जुदि एभिडेन्स होनो हायोबा जोंनि सोरबा सार्भिस प्रभाइडारफ्रा जुदि इनभल्भ दंब्ला खोन्थाना हो प्रुफ लाबो जों बेखौ बिथांखौ जों जेलाव हरनाय जागोन अननानै आं खावलायो दंफां सिखावफोरखौ बिथांमोनखौ गासिबो जोंनिनो दादा भाइजोब सिनायजोबलायखायो जोङो जोंनि लकेलनि जोब बांसिन बिथांमोना अननानै दंफांखौ दाखावसै अननानै दस्रा बिजनेस लाइनाव हाबदो माहाजोन जाजोबखाबाय नोंथांमोना न'खौबो दाखांनो हाजोबखाबाय बे बिजनेसावनो बिनिखायनो आं खावलायदों जोंनि फंबायफोरखौ जाहाथे दंफांखौ दाखावसै अननानै दस्रा बिजनेस सालायदो बावैसो सान सिगां दंफां हमलायनाय जे जाथाय जादों बेयाव नोंसोरो मारैहाय लोब्बा दङ बे बावैसो सान सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारपासै आंनो सोंनाय हिसाबै बे थांनाय बुधबार खालि बे घटना जादों नङा होमबा बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ बियो होनदों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायहै जेबो गिनांगौ गैया डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोरो बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर NGOनि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों आरोखि बे थिनग्राया नोंखौ थिनग्राया सोर मा नाम आंखौ थिनग्राया सारिलेनि नेरसोन बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा बे खोथाखौ आंनो खिथायाखै खिन्थु जास्ट बियो बुंदोंल' लायनायाव जेबो गिनाङा लायनायाव जों दं जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों आरोखि रुनिखाटा रेन्जनि आन्दाराव थायो दाउजें गन्थं होननायाव गोबोरनि साहा बे गुगुनि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो बे जायगायाव हायनाय जादों आरोखि दंफाङा सेरफां ओमफ्राय हाथिफैला बेसेबांसो बुरजा जागौमोन बेयो मथा मथि 35 पिस ओमफ्राय नैबेहाय बेसेबांमोन मथा मथि 8 गारि आरोखि 8था ट्रेक्टरनि दंफाङा गोदान ना फुराना बे दंफाङा गोदान गोदान औ ओमफ्राय सोर लाबोखो बेखौ लाबोनायावहाय गाव जाय मानसिया आंखौ बिथोन हरदों बे मानसिया गाव थाङाखै सासे मानसि थांदों बे मानसिया आंखौ देखायनो थिननायाव माने आंबो लेबारसो थिनहरनाय नालाय आं बे सासे मानसि थांग्राखौ आङो लेबार हमनो थिनहरदों बे मानसिया देखायनानै सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि बे मालखौ दंफाङा बायनायनिखामोन ना सिदा दंफांखौनो दंफाङा गोथां बायनाय गैया सिदा दंफांखौ हाख्लायदों सिदा दंफां औ गोथां डाइरेक्टखा ओमफ्राय लायनायाव सोर थाङामोन लायनायावथ' आं थाङासै जेन'बा जास्ट जेन'बा बै हाजिरा जाय मानसिया दंफां नुदों बे मानसिया बे बोरायखौ देखायहैदों आरोना बोराया देखायनानै गारिखौ गाव सोरनाव कालेक्ट खालामखो बे बोराया ट्रेक्टरखौ लानानै लायदों लायनाय समाव दाउखिमोन दङ आं बेखौ नुवाखै खिन्थु आंनि लेबारफ्रा बुंदों दाउखिमोन थांदों होननानै दाउखि दामफ्ला ओमफ्राय दैमोना आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफनिफ्राय सान्तिपुर स्टाफनिफ्राय थांदों आरोखि बिसोरो बे माबा सार्भिस प्रभाइडार NGOनि दानि NGOनि फेरेंगानि NGOनि ओरैनो गावसोर हायनायाव पारमिसन लानाय दं माबा दं बेखौ जेबो खिथायाखै जास्ट बुंदोंल' जेबो गिनाङा होननानै बुंदों दा गिनाङा नालाय जोङो जेन'बा गरिब मानसि थाइसे थाइसे जोङो खामला हाजिरा मावना जाग्रा गिनाङि खामानिखौलाय जोंबो मावगोन होननानै जोङो मावहैनाय जादों आरोखि फेरेंगानि NGOआनो हाहोदों थारमाने दंफांखौ फेरेंगानि NGO हाहैनाय बायदियानो जाबाय मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लानानै बिदि मावहैयामोन आरोखि नोंसोर साबाजों गासिबो साबा माने जेन'बा आंखौ बिथोननि हिसाबै आंजों रायज्लायनाय हिसाबै आंजों साथामखौ आं लोगो लानानै आं मावहोहरनाय जादों आरोखि बेसेबांनि माबा जमान जानायामोन फैसाया
हाजिराया फैसाया जेनेबा थिबाव 5,000 खरै औ दा मोनजोब्बाय फैसाखौ फैसाखौ मोनाखै हराखै हराखै मानो हराखै जेनेबा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन माला सफैनो सिगां दावराव जाबायना औ ओरैनो सिगां समाव नोंखौ बिसोरो थिनखादोंमोन नामा गैया सिगां समाव गैया जेबो गैया दानि हमजानायाव दानिल'